खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 12 बोसोरनि हिनजावसाखौ जरजुलुमै हानजायारि जिनाहारि खालामदों। सासे सुबुङा गावनि बिसिखौनो बुथारदों। जिनाहारि खालामनानै सासे आइजोखौ बिस दौनानै बुथारदों। सा 20 दान बांलादेशी रिफुजिया मिजोरामाव हाबफैनानै आश्रय बिदों। आइटिबिपिनि आइजिआ अरुणाचल प्रदेशनि रायजो बेंगिरिखौ लोगो हमनानै सिमायारि जेंनानि सायाव सावरायदों। शेख हासिनानि पासपर्टखौ बांलादेशआ केन्सेल खालामनायनि उनावबो भारतआ 6 दाननि भिजा होदों। गसाइगावआव पाक्का रड बायनायाव गोबांथार जाख्ल'नायनि अजद। धरुन नगराव सोमोनांथाव थासारियाव 25 बोसोर बैसोनि आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मध्य प्रदेशनि दामह जिल्लायाव मोनसे मुगैथाव जाथाय जेराव सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जोनोम साननि समाव 3 सुबुंफ्रा खाबु लानानै हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हिनजावसाखौ जरजुलुमै गारियाव थिखोनानै गोथैबारि जायगायाव लानानै थांनानै बे मुगैथाव खामानिखौ मावदोंमोन होननानै पुलिसनि रिपर्टआव फोरमायदों। बेनि अनगायैबो देहात पुलिस थानानि अफिसार्स इनचार्ज मनीष कुमाराबो फोरमायथिनाय बायदिब्ला हिनजावसाया जोनोम सान फालिनो थाखाय गावनि नखरनि फंबाय जानायनि न'आव थांबाय थानायावनो दुथांफ्रा लामानिफ्राय गारियाव थिखोनानै लांनानै बे मुगैथाव खामानिखौ मावदों होननानै फोरमायदों। हिनजावसाया नखराव फैनानै बे गासै जाथायफोरखौ फोरमायथिनानै होनायनि उनावनो दायनिगिरिनि बेरेखायै भारतीय न्याय संहिता आरो पक्स' आयेननि गेजेरजों साजा जाबसिननानै होनाय जायो। डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय दुलियाजाननि थिंग्राय सारियालियाव थानाय 1 नं केरेमिया गामियाव दुखुनांथाव जाथाय जेराव सासे सुबुङा गावनि असे बिसिखौनो सोलो बाहायना बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि दिलीप गगৈ आरो रेणु गगैनि फिसाज्ला पुष्पा गगैया 2019आव गंसे गामिनिनो रिंकु सुतिया आरो रन्जु सुतियानि फिसाजो पुनम सुतियाजों हाबा जादोंमोन। लोगोसेनो बिसोरहा सासे 3 बोसोरनि फिसाज्लाबो दङमोन। मिन्थिनो मोननाय बादिब्ला पुष्पाया गावनि बिसिखौनो बुथारनानै गावनि दायखौ सिखोमानो थाखाय हस्पिटालसिम बिसिखौ लानानै थांदोंमोन। बबेखानि देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै फोरमायथियो। बे जाथायनि खौरांखौ मिन्थिनो मोननायनि उनाव नखरनि सुबुंफोरा दुलियाजान पुलिस थानायाव रिपर्ट होनायनि उनावनो जाथाया बांना दुंहाव थासारियाव सोलायहैयो। गोथै सहखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनायनि उनाव हिनजावनि नखराव गथायनानै हरो। दासान्दि जाथायनि गुबै दायनिगिरि पुष्पा गगैखौ पुलिसआ खायो। लोगोसेनो बे जाथायनि सायाव गोख्रोङैनो नायबिजिरनायनि राहा लानायबो जाबाय। काछार जिल्लानि काटिगड़ायाव थानाय कान्दी ग्रामाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जेराव सासे आइजोखौ बिस जाहोनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। रिपर्ट बायदिब्ला तिनटिक्री गामियाव 19 बोसोर बैसोनि साइफुल उद्दीन मुंनि सासे हौवासाया सासे आइजोखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांनानै 4 जानुवारि खालि फुस्लायनानै न'निफ्राय लानानै खारदोंमोन। बेनि अनगायैबो बिखौ जरजुलुमै जिनाहारि खालामनानै गावनि न'आव लानानै थांनायाव आइजोखौ न'नि सुबुंफ्रा बुग्लिनानै बिस दौदों। बबेखानि गोब्राब हालोदाव गोग्लैनाय आइजोखौ साइफुल उद्दीना काटिगड़ मडेल हस्पिटालाव फाहामथाय होनो लानानै थांदोंमोन। गाहाम फाहामथाय होनो थाखाय सिलचर मेडिकेल कलेजाव लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो आइजोखौ थैबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव आइजोनि बिमाया साइफुल उद्दीनजों लोगोसेनो सा 7 सुबुंफोरनि बेरेखायै पुलिस थानायाव एजाहार होनाय जायो। बबेखानि सोरखारि मावफारिया बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय जादोंमोनब्लाबो दासिमाव सासेबो दायनिगिरिखौ पुलिसआ कास्टडियाव लांनाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। मिजोरामाव लंलाई जिल्लानि बातामपुयाव हाबफैनानै सा 28 बांलादेशी रिफुजिफोरा आसाम राइफल्सनि केम्पआव फैनानै थानो थाखाय आश्रय बिफैदों। गुबैयै बांलादेश बन्दरबन जिल्लानि राङासुरी खामलांपारानि थागिबि बे सा 28 बांलादेशी रिफुजिफोरा थांनाय क्रिसमास फोरबोनि समाव मिजोरामनि बातामपुयायाव हाबफैदोंमोन। अदेबानि बै समाव सुबुंथिनि नोजोरजों आसाम राइफल्सआ जानो आरो सि-जोम एबा कम्बल राननानै होदोंमोन बिसोरनो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बांलादेशनि ब'आम ट्राइबेल हारिनि बै सुबुंफोरनि गेजेराव सा 8 हौवा, सा 5 आइजो, सा 15 उन्दै गथ'फोर आरो बिसोरनि गेजेराव सा 9 हिनजावफोर होननानैबो मिजोराम पुलिसआ मिथिहोदों।
हादर नाङारि सिमानि जेंनाखौ लानानै आईटीबीपीनि इन्सपेक्टर जेनेरेल अमिताभ गुप्ताया अरुणाचल प्रदेशनि रायजो बेंगिरि ले जे केटी परनायकखौ लोगो हमनानै सावरायहैदों। बृहस्पतिबारखालि आईजी अमिताभ गुप्ताया ईटानगर रायजो बेंगिरिनि राजभवनाव लोगो हमहैदों। बे सावरायनायाव गुबैयै हादर नाङारि सीमा ओनसोलाव थानाय गामियारिफोरखौ जौगाहोनाय आरो बायजो हादरनि गाग्लोबनायनिफ्राय रैखाथि होनायजों लोगोसेनो सीमायारि ओनसोलनि लाइमोनफोरखौ आर्मी एबा पेरामिलिटारियाव थिसनथाइ मोननायनि खाबु होनाय होननानै आईटीबीपीनि आईजी अमिताभ गुप्ताया खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। बांग्लादेश सोरखारा आगुनि गाहाय मन्त्रि शेख हासिनानि पासपर्टखौ केन्सेल खालामनायनि उनावबो भारत सोरखारा सुबुंथियारि नोजोरजों शेख हासिनानि भिजाखौ 6 दाननि थाखाय फोलावबावना होदों। अदेबानि शेख हासिनानि हेंथायै इन्टारनेशनेल क्राइम एरेस्ट वारेन्ट फोसावदोंमोन, अब्लाबो भारतआ शेख हासिनाखौ रैखाथि होनानै भारतआव थानो होदों। एडिशनेल सलिसिटर जेनेरेल बिकास सिंहआ बुंदों दि शेख हासिनाया बांग्लादेशनि जेबो खहा खालामाखै, बिखौ थिउरिया हानजायासो बांग्लादेशनिफ्राय होखारदों। बेखायनो भारतआव इन्टारनेशनेल आयेनखौ सिमफायाजासे भारतआव आश्रय बिनाय हिसाबै आगुनि बांग्लादेश गाहाय मन्त्रि शेख हासिनाखौ भारतआव थानो होदों। लोगोसे आथिखालनि बांग्लादेश सोरखारा आयेनारि नङा होननानैबो दाबि खालामदों। मानो होनोब्ला मोहाम्मद युनुसआ बिसायख'थिनि गेजेरजों गाहाय मन्त्रि जायाखै, बियो गावनो गावसो थिउरियाफोरनि मददजों गाहाय मन्त्रि जादों, जायखौ भारतआ गनायनानै लानो हायाखै। गसाइगाव महकुमा सदर सहरजों नांजाबनाय अक्सिगुरि गामियाव फाक्का लामा बानायनायाव गोबां जाख्ल'नायनि अजद होदों गामिनि रायजो राजाफ्रा। रांखान्थियारि बोसोरनि 2022-2023 मायथाइनि गिबि मन्थ्रि फाक्का लामा लुनाय बिथांखिनि मुङाव करिम बाजारनिफ्राय बल्लामगुरिखौ फोनांजाबग्रा लामानि 1/4 किल'मिटारसो लामा बानायनो थाखाय 3.64 कौटि रां पेकेज बाहायदोंमोन। नाथाय जेरैबायदि लामाखौ मोजाङै मावनांगौमोन बेबायदि मावाखै होननानै रायजो राजाफ्रा अजद होदों। लामायाव दै, रलार आरो अन्थाइ बाला मोजां साराखै आरो रलारजों मोजां गोजो खालामालासै हरसेयावनो हानि सायाव फाक्का लामा खालामदों होननानै अजद दिखांदों रायजो राजाफ्रा। गामिनि थागिबि सुबुंफोरा थिकादारनि सायाव रागा जोंखांदों। सुबुंफोरा बै थिकादारनि बेरेखायै थार नायबिजिरनो दाबि खालामदों, जाय जोबोद गाज्रि थाखोनि खामानि मावनानै रां लुथिदोंमोन। गुवाहाटीआव मोनसे सोमोनांथाव थासारियाव 25 बोसोर बैसोनि प्रतिका शर्मा मुंनि सासे आइजोखौ बृहस्पतिबार खालारखालि गुवाहाटीनि तरुण नगराव भारा न'नि सिङावनो थैनानै थानाय हालोदाव बोखांनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि प्रतिकियाया गुबैयै तिनिसुकिया जिल्लानि थागिबिमोन आरो गुवाहाटीनि मोनसे गावारि कम्पानियाव साख्रि मावोमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला बिल्डिंनि सीसीटीवी फुटेजआव सानसे सिगां हरनि 11 रिंगासोआव प्रतिकानि खथायाव सासे सेंग्राखौ हाबनाय नुदोंमोन, नाथाय सुबुंनि सिनायथिखौ नागिरना मोनाखैमोन। अदेबानि बे जाथायनि बागै पुलिसआ गोख्रों नायबिजिरनोबो जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।